खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा बिटिआरआव सा 20 लाइमोनफोरजों लोगोसे गोबां बिबांनि बेरग्रा गावग्रा हाथियारफोर बोखांनो हानाय जाथायखौ लानानै रायजोआव गोबां सावरायलायनाय जागासिनो दङ। मख'नो गोनांदि 2020 मायथाइयाव सान्ति सुक्ति जानायनि उनावबो बिटिआरआव हाथियार हमग्रा आफादफोरखौ फोजोबस्रांनायनि उनावबो फिन गोदानै हाथियार हमनानै सोमावसारग्रा आफाद उजिबावबाय नामा? बे मोनसे गिदिर सोंलु आरो बबे हारिनि बिसोर हमजानायफोरा बर'फोरना गुबुन हारिनि बेखौ रोखायै मोनथिनाय जायाखै। क'क्राझार जिल्लानि एडिशनेल एसपिआ फोरमायनाय बायदिब्ला बिटिआरआव गोदानै हाथियार हमनानै सोमावसारग्रा उदखारि आफाद दाफुंनो नागिरनायनि खौरांखौ मोननायनि उनाव नायबिजिरनाय आरो संदाननाया सोलिगासिनोमोन। स्रोद सुलुंनि गेजेरजों इनफरमेशनखौ मोननायनि उनाव क'क्राझार आरो चिरांनि बर्डाराव थानाय मोनसे हाग्रा ओनसोलनिफ्राय गासै सा 20 लाइमोनफोरखौ हमनानै लाबोदों आरो सा 20 लाइमोनफोरनिफ्राय माखासे गावग्रा बेरफ्रुग्रा हाथियारफोरखौबो लोगोसे बोखांनो हादों होनना एसपिआ फोरमायदों। नाथाय बिथांमोना बबे कमिउनिटिनि बेखौ फोरमायनानै होथ'नाय जायाखै। दायो बिसोरनि सायाव सोंनाय खालामगासिनो मानि थाखाय हाथियार हमनो गोनां जाखो आरो बे हाथियार हमनानै गोदान आफाद दानो नाजानायाव सोरनि थुलुंगानाय दङ बेनि मास्टारमाइन्डआ सोर बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायबाय होनना फोरमायदों क'क्राझार जिल्लानि एडिशनेल एसपिआ। रायजोआव अनलाइन ट्रेडिं एप्स YBY खौ लानानै गोबां दावराव दावसि थासारिया बारानिफ्राय बारासिन जालांदों जेराव हाजार हाजार आसामनि YBY इउजारफोरा गावसोरनि जमा दोनथुमनाय रांखौ उइथड्र खालामनो हायैयाव थासारिखौ गाज्रि महर लानायखौ नुनो मोनदों। बेनि सायावनो आसाम पुलिसआ नायबिजिरनो आखायाव लाबाय होनना खौरां मोनदों आरो बे YBY नि सायावनो केसबो रेजिस्टार खालामबाय होनना मोनथिनो मोननाय जादों। जायफोरा बे नंखाय ट्रेडिं एप्सखौ प्रमोशन खालामदोंमोन रायजोआव फोसावदोंमोन बिसोरनि सायाव नायबिजिरनाय जागोन होनना मोनथिनो मोनदों। बे YBY खौ आसामाव गोसारहोनायाव रोजा रोजा सुबुंफोरनि गेजेराव फोसावनायाव XNDB आफादाबो गाज्रि मुं मोननायखौ नुनो मोनदों। नाथाय XNDB नि गपाल राभाया बिनि सायाव खेंफोरथि होनायखौ नुनो मोनदों। बे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो बिथाङा मा बुंदों। एक्चुअली YBY जों आं जेबो सोमोन्दो गैयामोन आरो YBY जिथु ट्रेडिं एप बिनि सोमोन्दै जेब्लानोखि आं मिथिनो मोनदों आं मिथिनाय लोगो लोगो जोंनि सार्केलाव जेसेबां हायो आं मानसिफोरखौ एवारनेस होदों सांग्रांथि होदों जे बे निस्सय साननैसोल' थागोन आरो बे खारगोन आरो थाखा स्केम खालामनानै लुथिनानै खारगोन। मानोना बे एपआव कम्पानिनि जेबो प्रफाइलानो गैयामोन माने सोर MD सोर CMD सोर CEO जेबो गैया बिसोरनि मोनसे पान कार्डबो गैया बिसोरनि मोनसे बेंक एकाउन्टबो गैया माने जेसेबां बेयाव डिप'जिट खालामो गासैबो थार्ड पार्टिनि एकाउन्टजोंसो माने डिप'जिट जायो। दा बेफोरखौ नायब्ला ओरैनो हमनो हायो जे बियो स्केमारखा आरो साननैसोल' थागोन बे खारगोन होननानै मिथिखादोंमोन आरो बे हिसाबाव जोंनिफ्राय स्पेसियेलि आंनिफ्राय बेखौ आं जेसेबां हायो जायनो सोंदों जायनो फन खालामनानै सोंदों बा बिनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों आं बिसोरखौ बुंनो जे बे स्केमार ग्रुप बे खारखागोन। थेवबो मानसिफ्रा खोथा खोनासङाखै माने गावबा गाव इस्सा मथे बिसोर खालामदों। जिहेतु नोंथाङाबो सासे इउजार हिसाबै दङ। आं इउजार हिसाबै हाबनाया आं फार्स्टनिफ्राय जेसेबां जेब्लानोखि मिथिदों नेगेटिभाव थादों आं आरो नेगेटिभ खोथाखौनो बुंबाय थादों खिन्थु आंनि न'आव फैनानै माने आंखौ बुंदों जे नोंथाङा मानो गिदों माखौ गिनांगौ जेबो माने गिनांगौ गैया बेयाव। आंखौ जेम्स सरगियारिया न'आव फैनानै बिसोरो फेमिलियानो फैनानै आंनि न'आव रायज्लायनानै गावसोरनो फैसा होनानै आंथ' थाइसेबो फैसा आं बुंखादों जे बेयाव आं फैसा होनायाव गैया बे खारगोन गतिके आं फैसा होनानै बेयाव हाबा दा नों फैसा होनाङा जेबो सिन्था खालामनाङा होननानै गावसोरनो फैसा होदों आरो गावसोरनो सोना होदों। सुबुंफोरनिफ्राय मोनसे खोनानो मोनदों बेहाय बारग' इन्डिया बेहाय हयथ' रायजो राजाफ्रा साननो हागौ जे बेहाय बारग' NDB लोब्बा दङ आरो
अनिराम बसुमतारी बिथाङा बारग' एनडिबिनि सासे दैदेनगिरि बिथाङानो लाबोदों आरो रायजो राजानि गेजेराव बे रां खांनायनि मोनसे माबाखौ बे स्केम खालामनाय जिथुनिखि मोनसे सिस्टेम YBFनि गेजेरजों बेखौ हयथ' एनडिबिआनो बारग' एनडिबिआनो बेखौ लाबोनानै जे सारदों बा माबा मोनसे खालामदों बिदि साननो हागौ। एक्सुवेलि बेयाव बारग' एनडिबिआ जेबो लोब्बा गैया आरो जाय नर्थ इस्टनि रिजनेल मेनेजार YBYनि बिथां अनिराम बसुमतारी बिथाङा एनडिबिनि सोद्रोमा नङा। बिथाङा सोलोंथाइ एनडिबिनि ट्रेनिं मोननाय बा रिक्रुटेड मेम्बारबो नङा। बिथाङा एनडिबिनि कुनु दैदेनगिरिबो नङा माने आरो सोद्रोमाबो नङा आरो बेहाय एनडिबिआ कुनु लोब्बा गैया। बेफोर गासैबो माने मा होनगोन बेखौ भित्तिहीन खोथा जे एनडिबि जिथु दङ होननाया। जे थांनाय YBYनि मोनसे एक्सुवेलि YBYनि गुवाहाटी ग्रीनवुड्स रिजर्टआव बेबायदि मोनसे प्रग्राम जागोन होननानै सिगांखालि मोनायाव आंखौ सासे YBYनि इउजार बिथाङा आंखौ बुंदों साराबो थौ बेहाय गारि बाइक मबाइल फन डिस्ट्रिबिउसन खालामनाय जागोन राननाय जागोन थांबा मोजां मोनगोन थांनोबाथ' ओरैनो नायनानै फैनो हागोन जों गाव माने नोंथाङा जेबो माबानाय गारि गाखोनो थांनांगौ आरो जों लाना फैगोन खालि नोंथाङा नायनानै फैबानो जाबाय बे हिसाबै बुंदों आं बे हिसाबै खामानिबो गैयामोन दे नायना फैनोसै बारु नायनो होननानैसो थांदोंमोन आं खिन्थु बेहाय जायनोखि एनाउन्सार माने प्राइज डिस्ट्रिबिउसन खालामनायनि उनाव हलाव जेब्लानोखि मिटिं खालामदों गासैबो लेक्सार होनायनि उनाव आंखौबो बे एनाउन्सारा माने बे मिटिंनि कन्डाक्ट खालामग्राया बिथाङा बुंबाय जे गोपाल राभा आमार माजार उपस्थित আছে তেখেতেও মানে दुआखार कब लागे दा बे समाव आं निगेटिभ खोथाखौ बुंनो हाया कारण बेयाव 500निफ्राय 700 प्राय 1000 मानसिया बेयाव दङ आरो बिसोरो माने पुरा माने उत्सायाव दङ जोसाव दङ गतिके बे समाव जुदि आं निगेटिभ खोथा बुंना होयो गासैबो आंखौ माने गाज्रि माबाजों नायगोन आरो हयथ' बे समाव आं निगेटिभ खोथा बुंब्ला हयथ' सोरबा जुथा सेन्देलबो माने खुबैनो हानाय बेबायदि कन्डिसन माने ना गतिके आं बे समाव बे मुहुर्तआव आं जे बे स्केमार ग्रुप बा खारगोन रायजो राजाखौ थगायगोन बे खोथाखौ आं बुंनो हायासै आं जास्ट क्रिप्ट' कारेन्सिनि सोमोन्दै क्रिप्ट' कारेन्सिनि जिखिनि आं माने सामान्य नलेज दङ बे क्रिप्ट' कारेन्सिनि सोमोन्दैसो आं बुंदों जे क्रिप्ट' कारेन्सिया मा सनाव फैदोंमोन माबायदि सोलिदों आरो क्रिप्ट' ट्रेडिंस बे सोमोन्दैसो आं बुंदों आं जे YBYखौ माने प्रमोट खालामनाय हिसाबाव आं खोथाखौ बुङाखैमोन जितु नोंथाङाबो सासे आंबो भुक्तभोगि आंबो स्केमार खालामजाबाय हमना ला बेबायदियानो खोथाया नोंथाङा गसरफोर थिसनगोन नामा पुलिस थानाफोराव आं बेखौ आं सानाखै गभर्नमेन्टआ जिहेतु CID तदन्त लादों आरो केस गावसोरनो केस फाइल खालामदों जुदि आंनिफ्राय माबा मोनसे मदद नागिरोब्ला आं बेहाय 100% आं मदद हेफाजाब होगोन प्रशासनखौ माने सरकारखौ रायजो राजाफोरखौ आं बेखौनो बुंनो सानगोन जे बेबायदि बे खेबल' नङा गोबां बार फैयो बहुद बार फैदों बेबायदि एप्स माने स्पिक एसिया फैदों बेनिफ्राय इटाब फैदों बेनिफ्राय माबा माबि गोबां धरननि माबा फैयो जेरावनोखि थाब फैसा मोननायनि माबाखौ नुयो होमबानो बर'फ्रा बारसोमथारो बेबायदि खालामनाङा बेनि सोमोन्दै एसे नलेज थानांगौ आरो हरखाबनो धोनि जानाय थाबनो फैसा खामायनाय बेफोर मेन्टेलिटिखौ गारनांगोन एसे सांग्रां जानांगोन आरो नलेज थानांगौ बुस्थुखौ नायनानै मोजां स्टाडि खालामनानै जेरावनोखि थाब फैसा मोननायनि माबाखौ नुयो होमबानो बर'फ्रा बारसोमथारो बेबायदि खालामनाङा बेनि सोमोन्दै एसे नलेज थानांगौ आरो हरखाबनो धोनि जानाय थाबनो फैसा खामायनाय बेफोर मेन्टेलिटिखौ गारनांगोन एसे सांग्रां जानांगोन आरो नलेज थानांगौ बुस्थुखौ नायनानै मोजां स्टाडि खालामनानै आरो बेहाय प्रफिटेबल नंगौना नङा आरो बिनि प्रफाइलफोरखौ चेक खालामनांगौ नायनांगौ जे गभर्नमेन्ट्स डकुमेन्ट्स सार्टिफाइ नंगौना नङा सेबिनि सार्टिफाइ बा रिजार्भ बेंकनि सार्टिफाइ बा
जेसेबां माने डाइरेक्ट सेलिं कम्पानि दङ डाइरेक्ट सेलिं कम्पानिनि 2016आव मोनसे गाइडलाइन होदों बे गाइडलाइननि आन्डाराव गोग्लैनो गोलैया बेफोरखौ नायनानैसो एसे बिजिरनानैसो जुदि मावनो गोसोब्ला माने गासै बुस्थुखौ बिजिरना नायनानै गभर्नमेन्ट सार्टिफाइफोरखौ सेबिनि रिजार्भ बेंकनि बेनिफ्राय डाइरेक्ट सेलिं कम्पानिनि जेफोर माने सार्टिफिकेट थायो गुतै प्रफाइलफोरखौ चेक खालामनानै जुदि गोसोबा खालामजायो खिन्थु बेफोरबायदि जेबो गैयै YBY आवथ' माने कुनु प्रफाइलानो गैया सोर MD सोर CMD सोर माबा बहा अफिस दङ मबाइल जितुनिखि बिसोरनि YBY अफिसियेल चेनेल फेसबुक माबा WhatsApp चेनेल बेहाय कान्ट्रि कोड मबाइलनि कान्ट्रि कोडफ्रा बांसिनानो हंकंनि 852 बा हंकंनि माबा हंकं बेफोर हंकंआनो जा दुबाइआनो जा हंकं दुबाइनि नाम लानानै जोंनि गेजेराव हाबो आरो स्केम खालामो हंकं दुबाइफ्रा गासैबो स्केमारनि घाटि गोजा बे जितु हंकंनिफ्राय फैगोन बा दुबाइनिफ्राय फैगोन गासै बुस्थुफ्रानो स्केमार गोजा बुस्थुआ माने स्केम खालामनो नाजायो